फरा बिजाबाव क्लास 6 नि फरा बिजाबाव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ दिनै इंराजि खालामनानै हरदों आरो बिसोरो सोलो खालामदों जे देग्लाय क्लास 6 आव खालामबाय बिनो देग्लायनि क्लास 6 नि गथ'आ 7 आव मोनहैबा बिसिनियाबो साइन्स मेथ्सआ इंराजिनि जागोन आरो 7 आ 8 आव मोनबा बिदि क्लास देरलांनाय लोगो लोगो बे गासैबो क्लासावनो क्लास 6 नि क्लासनि साइन्स आरो मेथ्सआ इंराजिनि जालांजोबगोन होमबा नायदो नोंथांमोना दिनैहाय साइन्स मेथ्सआ जुदि इंराजि जाबायबा इंराजि साबजेक्ट मोनसे थाखाबाय मोनसे हिन्दी साबजेक्ट थाखाबाय मोनब्रै साबजेक्टआनो आदार लेंगुवेज जाबाय जोंनि एमआइएलआल' बर' थासिगोन ससियेल साइन्सआल' बर' थासिगोन होमबा मोननैल' साबजेक्टजों मोनसे मिडियामा सोलिनाय नङा थांनानै थानाय नङा बेखायनो जोंनो बर' मिडियामखौ फोथांनानै दोननांगोन बर' बिजोङा थांनानै थानांगोन होमबासो जोंनि बर'नि राव थुनलाइ हारिमुआ थांनानै थागोन जोंनि बिजोङा थांनानै थागोन बेखायनो जोंनो क्लास 6 नि बिगियान आरो सानखान्थिखौ इंराजि बिजोंनि जाबसिनना होदों बेखौ थाबैनो बोखांनानै लांफिननांगौ आसाम सरकारा आरो दिनै जोंनि बिसोरनो बर'नि फरा बिजाब हरनांगौ थांनाय सावरायनायाव बुंबाय बेखौ मोनसे अपसनेल साबजेक्ट हिसाबै दोननाय जागोन बबेखौ सोरबाया जुदि इंराजि फरायनोबा इंराजिबो लानो हागोन बर'नि फरायनोबा बर'निबो लानो हागोन नाथाय जों बुंदों जोंनि बिजोङा थांनानै थानोबा बियो कमप्लिटलि बर' जानांगोन गाबोन जुदि बियो अपसनेलावनो थायोबा गोबां मानसियाथ' दंखायो इंराजि बिजोङाव गावनि गथ' गथायखौ इंराजि बिजोङाव फोरोंनो लुगैग्रा दा बियो लासैनो इंराजियाव बारसायलांजोबगोन जोंनि गार्जेनफ्रा इंराजियावसो हरगोन मोननै साबजेक्टनि थाखाय रावबो बर' मिडियाम फोरोंनाय नङा दा बेखायनो खावलायबाय आसाम सरकारखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिम खावलायदों बेनिखायनो जोङो गोसोम बेस गाननायबो हाबाफारि लानाय जादों आरो फैगोन 15 थारिखआव जोङो जिल्लानि थावनियाव होस्रिख्रावनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों जेरैखिया जोंनि बे साइन्स मेथ्सखौ क्लास 6 नि साइन्स मेथ्सखौ जोङो बर' बिजोंनि हरनांगौ थांनायाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों रनज पेगुआ नोंसोर बर'निनो फोरोंबा फोरोंग्रोनो हागोन बिअ अफिसाव स्टक दङ लेखाया डिअ अफिसाव स्टक दङ लेखाया साइन्स मेथ्सआ बर'नि नाथाय जोङो नायना नुबाय आरो जों मिथिगौ मा बियो स्टक थाया बोसोरसेनि लेखाया बोसोरसेयाव राननोनो थोआ सर्टेज जाजोबो बेखौ जों मोजाङै मिथिगौ दा होमबा बबेहाय स्टक थानो बिसोरो गोसो जानानैनो दिनै लेखाखौ हराखै थांनाय मास मोननैयाव मास मोनथामाव बिसोरो माने लेखाखौ हरनो गोसोबा दिनैसिम होनो हासिगौमोन दा सावरायजेननायावनो जुदि टेक्सट बुक पाब्लिकेशननो जुदि बेखौ अर्डार होनायमोनबा दिनैनिफ्रायनो साफायदो लेखा बर' मिडियामनि लेखाखौ होननानै बुंनायमोनबा दिनै लेखाया मोनजोबसिगौमोन नाथाय बिसोरो गोसो जानानै दिनैसिमबो बर' मिडियाम लेखाखौ साफायाखै आरो जोङो मोनहोआखै दा बेखायनो जोंनि बे आन्दलनाव बयबो बाहागो लानांगोन बर' हारिया आन्दलननि अनगायै जेबो मोनाखै दिनै जोंनि बर' रावनि थाखायबो सोमावसारनांदों मिडियामनि थाखायबो सोमावसारनांदों गासिबनि थाखाय सोमावसारनांदों आरो दिनैहाय जोङो मोनसे जोंनाव अलखद फैबावदों बर' बिजोंखौ फोथांनायनि बे आन्दलनाव बे सोमावसारनायाव बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादजों लोगोसे गासैबो बर' रायजो राजा फरायसा सानसुमै नोंथांमोनखौ खावलायबाय बे मिडियाम फोथांनायनि आन्दलनाव बयबो बाहागो लानांगोन जेब्लासिम जोङो बेखौ बोखांनानै लाया आसाम सरकारा अब्लासिम आन्दलनखौ जोङो लांबाय थानांगोन मानोना जोङो दिनै बिसोरो लासैनो बर' मिडियामखौ फोथैनायनि जि षड़यन्त्र खालामदों दिनै बिसोरो हादरारि सोलोंथाइ खान्थिनिबो बेरेखा हाबा मावबाय इनिपिनि भायलेसन खालामदों बिथांमोना दिनै हादरारि सोलोंथाइ खान्थिया बुंदों बिमा रावजों सोलोंथाइ लानो मोननांगौ बयबो गाव गावनि बिमा रावजों जायफ्रा भारतनि 90 फारियाव सोसनजाबाय बिसोरो गाव गावनि बिमा रावजों सोलोंथाइ लानो मोननांगौ नाथाय बिथांमोना बिनि उल्थायै स्टेप लानानै दिनै जोंनि बर' मिडियामाव बा एसामिस मिडियामाव गावबा गाव बिमा रावनि बिजोंनि फरायसालिफोराव क्लास 6 आरो 7 माने क्लास 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ दिनै इंराजिनि सोसनना हरबाय जोबोद दुखुनांथाव दा बेखायनो बिथांमोना जिहेथु नेशनेल इडुकेसन पलिसिखौ भायलेन्स खालामबाय बिनि थाखायबो जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आयेननि खाथियावबो मदद लानो थाखाय आयेननि खाथियावबो थांनो थाखाय जोङो थियारि जानानै दङ दा बेखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जाहाथे जोङो माब्लाबाबो नैबे बिथिङाव जोङो कमप्रमाइस जाया दिनैहाय जोङो नुदों जुगजों फैनाय लोगो लोगो जोंनि गोबां दिथागिरिफ्रा जायफ्रा एसे थाखा फैसा दंसै बिसोरो थाखा फैसा गोनांफ्रा बर' मिडियामखौ नेवसिनानै दिनै इंराजि मिडियामाव थांनो नागिरदों बेहाय जुदि जोङो दिनैनि थारिखआव आरोबाव बेहाय जोङो माखासे साबजेक्टखौ इंराजि खालामबावनानै होयोबा लासैनो जोंनि गामिनि रायजो राजा बिथांमोनाबो सानगोन होमबालाय जोङो मोननैल' साबजेक्टनि थाखाय मानो बर' मिडियाम फरायबावनो जोंबो इंराजियावनो थांसै बेखायनो जोङो बेखौ जेरैखिजाया थिग खालामनांगोन आरो जोङो सोमावसारनायनि गेजेरजोंबाबो जोंनि बर' बिजोंनि लेखाखौ जोङो बिनानै लाख'नांगोन आरो बर' मिडियामखौ फोथांनानै दोननो थाखाय जोङो बयबो खौसे जानांगोन बेखौनो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइच स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय
दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेवियर एचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेवियर एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेवियर एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।